दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 2026 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय जि टप 10 बासिनानै बरायनाय हाबाफारि लादों। बेयाव बाहागो लानानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो फरायसाफोरनो बेस्ट विशेस जासिदों जाहाथे बिथांमोना इयुनाव जि थांखि लानानै आवगायगोन बेयाव जाहाथे बिथांमोना जाफुंसार जायो आरो साबायखर बावो बिथांमोननिसिम खस्थ' खालामनानै फरायनायनि थाखाय लोगोसे बिमा बिफा बिथांमोननिसिम साबायखर बावदों। जिल्ला आफाद दख'र आफाद आरो फोरोंगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावदों। बिथांमोनाबो हयथ' गोबां हाबाफारि एक्टिभिटि लानायनि गेजेरजों बिथांमोननि लेभेलाव जाखिनि हायो बिथांमोनाबो गोबां हाबाफारि बा खस्थ' खालामदों। गासैनिसिमबो गोसो गोरबोयै साबायखर बावदों। फरायनायनि सायाव मा बुंनो बयबो फरायसुला फरायसुलिखौनो खावलायगोन गोसो होनानै जाहाथे बयबो फरायो। 9आवनो था 10आवनो था बा फार्स्ट इयारावनो जा जि क्लासावनो थाया मानो बयबो गोसो होनानै फरायो आरो गावनि थांखिखौ जेब्लाबो मेगननि नोजोराव जेब्लाबो लाखिबाय थायो बेखौ जेब्लाबो बावा। गाबोन समफोर बिथांमोना कलेजाव फरायगोन अब्लाबो गावनि बिमा बिफा गावनि फरायसालि बा फोरोंगिरि बिथांमोनजों सोमोन्दो बेखौ जेब्लाबो लाखिगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो जाखिनि 9, 10आव दा फरायनाय फरायसुला फरायसुलि दं बिथांमोना नेक्स्ट बोसोराव बेनिफ्राय आरोबाव बांसिन देग्लाय जेसेबांखिनि जौखोन्दो टप 10आव मोनदों बेनिख्रुइ बांसिन जाहाथे मोननानै बरायजागोन। दा बेयाव आं बेखौबो खावलायगोन मोनफ्रोमबो जिल्लानि सिंनि मोनफ्रोमबो फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि लोगोसे थाखो फोरोंगिरि लोगोसे गामि दैदेनगिरि समाज दैदेनगिरि बिमा बिफा आरो बर' आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोराबो फैगोन बोसोराव साबसिनै रिजाल्ट जानांगौनि थाखाय बयबो जिल्लायावनो खामानि मावगोन आरो बयबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौ बयबो दिथागिरिजों लोगोसे रायजो राजा बिथांमोना सोलोंथाइनि थाखाय खामानि मावनायाव बयबो हेफाजाब होगोन बेखौ आं दुलाराय बर' फरायसा आफाद जाबाय मिजिंथिबाय। गोबां फरायसाफोरा एडमिसननि बेले बेजे जाबाय एडमिसननि बेले बेजे जानाय मानेथ' बबे मोनसे बुंदों आजिखालिथ' फ्राय सरकारा सरकारि फरायसालिफोरावथ' फ्रियानो होनाय जायो आरो गोबां फरायसाफ्रा प्राइभेटआव फरायनो नागिरो प्राइभेटआव हयथ' गोबां फिस बिथांमोना लायो। बेखायनो नाम्बार मोजां मोननाय फरायसाफोराथ' प्राइभेटआव फ्रि मोनो नाथाय नाम्बार खम मोननायफोरा बिदिनो प्राइभेटआव फरायनायाव फैसा बुरजा नांगौ जायो। बेखायनो खावलायगोन दि फरायसाफोरखौ प्राइभेटआव फरायथारबाल' लेखा गोरों जायो बे नङा गभर्नमेन्ट फरायसालियावबो फरायनानै गावनि जे थांखि बेखौ सहैनो हायो। दिनै जों नुदों गोबां सरकारि फरायसालिनि फरायसाफ्राबो मोजां मोजां रिजाल्ट खालामदों आरो बिथांमोनाबो गावनि थांखियाव सौहैनो बिथांमोना हादों। बेखायनो फरायसाफोरखौ आं खावलायगोन सोरबाफोर प्राइभेटआव एडमिसन लानो हायाबाबो गोसोआव जेबो दुखु मोननो नाङा गभर्नमेन्टआव लानानैबाबो मोजां फरायनानै रिजाल्टखौ जाहाथे मोजां खालामो। बेयाव थाखा फैसानि गोबां फरायसाफ्रा हयथ' आंखाल जायो नाथाय बेखायनो आजिखालि सरकारा बिजाबखौ माने फ्रि बिथांमोना होनायनि थाखाय बिथांमोना रायज्लायदों आरो सरकारा एडमिसनखौ फ्रायानो फ्रियानो होयो जिहेतु दा बेखायनो बेखौ बयबो जाहाथे जों फरायसुला फरायसुलिफ्रा थाखा फैसानि जेंनायाव जाहाथे मोगा मोगि जाया गभर्नमेन्टआव लानानैबाबो जाहाथे गावनि थांखिखौ सहैनो हायो।